बारदे दाहालागै माइ सावरिया हानानै सफैलायसिगौ बियो। माइ हानाय सावरियालाय माथो हाखादावरा जोंहालाय मावगासिनो दङ ना। जाम्बि 6 बाजिलायबाय सोराबारा खामानिखौ फोजोबाब्ला दा खोमसि खोमलाव जाया होनबा। रहिला आइ रबिन अमा बेदर लायनाया सफैबाय नामा? रबिना दहायनो लाबोनानै गोदानानै गालांखांबाय आरो गुमा गोथाव हमनोसो थांबावबाय। आफा आं थांसै राङा हरदो। हा बेसेथो नांगौ आइ? राङा रोजासे हरखाबानो जाबाय। आइ सफैला माइयाबो बारा बेसेन बांथ'वाखै महनब्रै फानबाय 700 रांल' दङ। नैबे 500 रांजोंनो 2 दान सोलिथ'दो। जागोन आफा। न' बिगोमानो खिन्थाहै आफाया रां लानानै फैगासिनो दङ। दे फिसा मोजाङै फरायहैल'। नोंनि नम्बर मनिलायाबो नोंखौ मोजाङै फरायजानो लुबैदों। आं मोनथिगौ नोंनि थाखायनो नम्बुआ फरायनायखौ नागारदों आरो आंनि थाखाय दाहोनाफोरजों मावसोम बायदों। जागोन आफा आं नाजागोन। दे थांदो फिसा थांदो आगै जों फरायनो हायाखैबाबो आइ आफानि मान सनमानखौ लाखि नोंल' रोंथों। जागोन आब' मोजाङै फरायदे आइ। देलै मा बारहा ओइ रबि रलै खाजिया मानि जानो नोंसोरसो जायालै नोंसोरजों एन्जरा मोना मोनाथारसै। नोंसोरबो खालि गुमा गोथावल' हमो जायालै नोंसोरजों मा जाबावनोब्रा मोनालाय लांबायसो। देलै मा बारहा ओइ रबि खोनागोनना खोनायाखै? नोंसोरजों मा जाबावनोब्रा। आदा खदाया खादो आं खानो रोङा। जागोन दे थां नोंबो थोरसि लथाखौ जगार खालामनानै दोनहैखादो जों खानसेबो थांनोसै। थांनोसै माबारलाय मोनानाय लांसै दा नांगौबा हजों थांनानै सानैसै थुदो।
आगै खैजों फैथ'लै आयु बे सोगोमानो जाखाथारदों बियो आनै ओजों फैथ'नाय ओरै फैथ'लाय मा जाखो मा जालायखो नायलाय हनै आयै दे सिबदो दे बोस्रांदो माथो खालामबावनो बिब्दिनोसै जाया गारा आद्रिल' जाथारलायबाय नोंस्रा जेरै बुंजानि होख्रावसि सानफ्रोमबो बे जौआनोसै जौ मा जाबावनांगौ बेलाय नों सिरि थालै जाम्बि रायजोनि खामानियाव नांथाबनानै खर' सादों हा बेफोरखौल' गोसो होनोसै बे फुजाफोरखौ एसेबो मिथिला मा जादों खालि रागा सोर मा जादों सोगोमान्था दिनै हराव ओंखामखौनो जायाखै फेनानैसो फैदों गासिबो गारथ'लाजोब्बाय ओंखामखौ आद्रि जाथारदों थोरसियाबो गेरेबलायथारदों मानोमोन गुमै जिरायब्रा जिराय खामफ्लाय लाबो नै बिमा सोगोमनि